ना सोलिगासिनो माबायदि एक्साइटेड जोबोद मोजां बाथ्रा आरो आं गोजोननाय मोनदों बे गराय फाख्रि सावथुनजों माने थाफानो मोननायखाय खामानि मावनो मोननायखाय गोजोनथाव बाथ्राया बेनो जे जेराव होदोंमोन बे फिल्मखौ जाय हलफ्रावहाय बेनिफ्राय दासिम सेकेन्ड उइक सोलिगासिनो दङ नैथि सप्ता सोरबा सानसेयाव मोननै शो होदों माबेयावबा मोनब्रैहालागै थांदों बेवहाय गोग्गानो गोनां मानसिफ्रा बेखौ अनसायदों बजबनानै लादों बेवहाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामो बेबादिनो उन समफ्रावबो अनसायलांगोन होननानै जों नुनो मोनदों बे सावथुनाव हौवा माहारिनि फाव खालामनायखौ नुनो मोनाखै रावखौल' खोनादों रायजो राजाफ्रा गोबां हौवानि डिमान्ड फैनाय बायदि रायखांबाय थादों मा बुंनो सानो बेसो ना बेयावहाय हौवा मानसिखौ कास्ट खालामाखै खिन्थु एज ए केरेक्टार बेयाव जेब्ला नायगोन बेवहाय हौवा मानसि गैयै बादि मोना बेवहाय थानाय बादिखौनो मोनो भइस खोनानो मोनो बहाबा रुमनिफ्राय बहाबा अभार फन बिदिहाय बेवहाय आं सानो माने बेबादि डिमान्डनि बाथ्रा नङा जायफ्रा नायाखै मिन्थियाखै बिसोर हयथ' सानदों जे हौवा मानसि गैयालासिनो बोरै बानायदों दा बियो जों मिन्थिनायाव सारा भारत हादरावनो सेथि फिल्म जेरावहाय खालि आइजोखौ लानानै बानायनाय खिन्थु बेबादि होननानै बे फिल्मा हौवा बेरेखाबो नङा समाज बेरेखाबो नङा बेखौ माबादि माने माबादिहाय केरेक्टारफोरखौ साजायनानै गासै स्ट'रि एबा सल'खौ हौवा मानसि दिन्थियालासिनो खालामनो हादों बेसो गिदिर खोथा बुहुमाव दङ मोननैसो बेबादि फिल्म खिन्थु भारत हादरावनो बेबादि फिल्म गैया होनो नेशन्स फार्स्ट माने फिमेल कास्ट फिल्म होननानैहाय दिनै रादाब बिलाइफ्राव ओंखारदों बेयो आइजो मानसिफोरनि गावनि सायाव थानाय फोथायनाय खामानि मावनो थानाय इच्छा लुबैनाय बेनिफ्राय खौसेथि ओमफ्राय समाजखौ बारा नेबाय थाया सोनारनानै थाया हौवा मानसिखौ बारा नेबाय थाया बेबायदिहाय गावनि गोहो बोलोजों समाजनि न'खरनि आरो गावनि बेक्तिगत जिबननि सायाव फैनाय जाफोर जेंना बेफोरखौ फोजोबनानै लायो आं सानो जे बेयो जोंनि बिमा माहारि आइजो माहारि जाय आइजो आरो बिमाफ्रा समाजनि हारिनि सिनस्रि न'खरनि सिनस्रि बिसोरनि थाखाय गोहो बोलोसो होसिनगोन आरो बेयो जोंनि हारिनि थाखाय मुलाम्फा जागोन होननानैसो आं सानो जेनेबा हौवाफोरबायदिनो हालेवनाय बा हौवाफोरनि खामानि मावनाय बिदिन्थि होदों बे फिल्माव थारैनो हौवाफोर गैथ'वाब्लाबो न'खरनि खामानिखौ मावना दोननो हायो होननानै बिदिन्थि होनाय जादों नामा औ बेखौनो होनदों माने नेबाय थाया जेरावहाय बेयाव हिन्जाव मानसि नोंथाङा नुना बुंबाय जेला जे मै होनाय दङ बिथाङा बुंदों जे बिनि फिसायहा फालजों आथिङा बौबाय दा बियो माबानो फोथाराव फैथ'नो हालिया होमब्ला बे समा बारग'लांगोन बेनिखायनो नेबाय थास्लायस्लाय बिसोरनि फसलखौथ' नांगोन फिसायहा फालजों आथिं बौजानायखाय बियो दुब्लियाव थांनानै खामानि मावनो हाला बारियाव मैगं थाइगं फोनायनि सम जाबाय बेयावहाय हिन्जावा हानायखाय बेखौ बियो मावहैदों बेल'सो आरो मोनसे साहसखौ दिन्थिदों फोथायनायखौ दिन्थिदों आरो बे गाज्रि खामानि नङा बेखौ दिन्थिदों बा बेनो समाज बेरेखा नङा बेखौ दिन्थिदों जे जोंहा नांगौ बोथोराव मैगं थाइगं फोनायनि सम जाथारबाय बेयाव फिसाया आथिं फाल बौजानानै सिखारनो हायैखाय बिथाङा थांनानै मावहैदों बेनोल'